Once again, the candidates of 2022 STGT examination organized a protest in front of City Center on Saturday, demanding to release the examination result and start the recruitment process early. On the other hand, there has been a shortage of teachers in all the schools all over the state, which is why they organized a protest carrying placard on their hands demanding to the state chief minister to start the recruitment process as soon as possible. Media person দীর্ঘ এক বছর যাবত খরচ পাই থাকা তাও চিনি এসটিজিতে যে এক্সাম মানে 2022 সাল তারপর চিনি রেজাল্ট রিয়াखौ गाहायनि बाङैनो जों बे जागा ग्यादारिं खालामनानै जों सरकारनि थारनो एकटानो दाबि जाहाथे जोंनि एसटीजीटी न दाखि खे रेजाल्ट रुइनाय रिक्रुट खालामनानै बाङैनाय जों राज्य सरकार थाने बिसोरनो जों दाबि खायो कारण जों साइमानो जोंनि हास्टेव गोबांमा स्कुलाव ताबुबो टीचारनि क्राइसिस चले दङ गाहिंके जों टीचार क्राइसिस जेहेतु दङ गाहिंके आं अमनो सानान मुसुगो राज्य सरकारनो सुनो दाति खे नियोग खायनाय रेजाल्ट रुइनाय जरा क्वालिफाइ खायजाक बरनो रिक्रुट खायनाय जे जोंनि हास्टेनि गोबांमा जागाव स्कुलाव ताबु स्कुलाव टीचार गुरै गाहिंके सुनो नियोग खायनाय जागाव जाते हास्टेनि शिक्षा व्यवस्थाबो जाते काहामंथन जरा एसटीजीटी जरा टीचार अंगनानि मुसुनाय चिनि जे इमां मुसुनो चिनि इमां बास्तबायनो अंगनानि बाङिनाय बा खायथन सरकार जाते जुबकनि जरा जों ताबु बेकार जों जुबक एसटीजीटी साख्रि मानखांगे किसुता संकट जागाबो जों आर्थिक संकट नरंनि बासिनाय इनके आबनो जों सरकारनि थाने रिक्वेस्ट खायो जाते सुनो रिक्रुट खायमानि बिसिंतै जे शिक्षा जे संकट दं माने टीचार क्राइसिस दं माने अब कायसा उनावगान हिना आं खाखायो आसनो हामबाय Reported by Pranav from Agartala, Chini Khorang.